इयुनसिमबो आसा खालामो बयबो नोंथांमोना मोजाङै दं होननानै आंबो मोजाङै दं इसोरनि अननायाव आं दिनै फार्स्ट टाइम ब्लग भिडिअ लाबोफिनबावबाय सिगांनियावबो लाबोबाय थादोंमोन सिगांनि चेनेला गैलिया दा बेखायनो एबा मेम'रि हिसाबै माखासे भिडिअ आरो फट'फोर दोनलांनो हागोनखौ आसा खालामनानै दिनै बे ब्लग भिडिअखौ आरो फिन खेबसेबाव लकेल मेम'रि इउटुब चेनेल मुङै खुलिफिनबावनाय जाबाय नोंथांमोननो जाखिनि हायो आं भिडिअफोरखौ देखायनो नाजागोन नोंथांमोना जुदि आंनि भिडिअफोरखौ इन्टारेस्टब्ला सापर्ट खालामनो हागोन आरो चेनेलखौबो सापर्ट